खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों लिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोजोन गैयै थासारि जागोन। बिसि फिसायनि जेंनाखौ लानानै बांसिन दुखुआव गोग्लैगोन। सानब्लाबो आगोर मोननाय नङा। वृष राशि। नोंथांनि जेखि खामानि मावा हेंथा फैगोन। नखरा नोंनि मावनो लानाय खामानिखौ हेफाजाब होनाय नङा। थांखिफ्रा जाफुंसारनो गोब्राब जागोन। मिथुन राशि। खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइ मोनफुंगोन। खामानियाव बांसिन गोसो होसारगोन। नखरनि थाखाय माबा मोनसे मावनानै लानो सानगोन। कर्कट राशि। नखरनि रांखावरिनि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब रांखावरिनि आंखालाव गोग्लैगोन। गुबुननिफ्राय मदद बिनांगोन। सिंह राशि। गथ' गथायफोरखौ गियान होनो नाजागोन। गावनि रोंगौथिखौ गुबुननो दिन्थिगोन। गोसोआव अराय सम सुबुं सिबिनो साननाय फैगोन। कन्या राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव सानाय सुनाय जेंनाया नुजाथिगोन। बेरामखौ लानानै दुखु जागोन। तुला राशि। नखराव धोन सम्पति आरजिनायनि फारसे मोजां सम। हरखाब नखराव धोन बांगोन। सोरनिबा अननायाव नखरनि आंखालखौ सुफुंनो हागोन। वृश्चिक राशि। गोसोआव गोथार सान्थि फैगोन। नखरनि गुलाय गुजायखौ बोस्रांनो सानगोन। समाजनि सुबुंफ्रा नोंनि मोजां संसारखौ नुनानै बाख्नायगोन। धनु राशि। दिनै नोंथांनि थाखाय जेरावबो जेंनाल' जागोन। मावनो लानाय खामानिया जेंनाजों थाबथागोन। जेंनानिफ्राय रेहाय मोननाय नङा। मकर राशि। गोसोआ जेरावबो गोजोन मोननाय नङा। हरखाब फेलें जानायाव गोसो गाज्रि जागोन। उसाव बादाव गोसोखौ दबथायनो गोब्राब जागोन। कुम्भ राशि। फालांगिनि फारसे मोजां सम। दिनै जायखिजाया बेफार फालांगियावनो मुलाम्फा जानो हागोन। नखरनि आंखाला आबुं जागोन। मीन राशि। बादायलायनायाव मोजां। गोसोनि साननाय बायदियै बादायलायनायाव देरहासार जागोन। उदां गोसोजों जेरावबो दावगालांनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।